आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बे मावथांखिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइयाव गहपुराव लानाय जादोंमोन आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 3 फेजआव जोङो बे गोजोन साइकेल हान्जा सुरनायनि गेजेरजों जों खालामनो सानदों। दिनै सेथि फेज बेखौ जोङो सेथि खोलोबखौ दिनै खालामजेनबाय। कालाइगावनिफ्राय जोङो जागायनानै जोङो दिनै मोनायाव खाग्राबारियाव थागोन आरो गाबोन टंलायाव जोङो बेखौ फोजोबनाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानो थाखाय गोबां खामानि मावबोदों। दा बेजों लोगोसे सोलोंथाइनि बेलायावबो जोङो उनफिननानै थायाखै। दा बेनिखायनो बर' हारियाव जिहेथु सोलोंथाइनि हारा दासिमबो 50नि बारा थाङाखै। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खोथाखौ सानदोंमोन जे मिसन लानानै खामानि मावनांसिगोन। दा बेबायदिनो 2006 मायथाइनिफ्राय एआरएफ इडुकेसन मिसन फोसावनानै दिनैसिम 2021 मायथाइसिम सोलोंथाइनि थाखाय मिसन लायै लायै खामानि मावबोदों। दा बिदिनो नैबे ओइबारनि जि मिसन बेनो जाबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ। जिहेथु जोङो आदब जोंनि जि रोंगौथि बे आदबनि गेजेरजोंबो जोङो गावनि आथिङाव गावखौ गसंहोनो हायो। दा बेनिखायनो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ मिसन हिसाबै फोसावनानै जोंनि जि बर' लाइमोनफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोंनि गेजेराव मोजाङै जोङो गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो हायो। बेनि थांखिजों जोङो नैबे मेसेजखौ होनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो जाहाथे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना इयुन जेनेरेसना जाहाथे मोजाङै जोंनि गेजेराव सोलोंथाइ लानो हायो आरो बर'नि गेजेराव मोजां सोलोंथाइ लानानै बेबायदिनो बर' हारिखौ जोङो बुहुमाव गेरेमसा माहारि दानायाव जाहाथे जोङो आवगायलांनो हायो। बे जोङो साइकेल हान्जा सुरनाय बेबायदि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो फरायसालिफ्राव हाबदों, फरायसाफोरजों जोङो सावरायलायदों, बेजों लोगोसे जोङो फोरोंगिरिफोरजोंबो जोङो सावरायदों, बेजों लोगोसे बिगोमाफोरजों जों सावरायबोदों। दा बेबायदिनो जोङो जोंनि जिफोर जेंनाफोर फरायसालिनि जेंना गोबां दङ, फोरोंगिरिनि जेंना, दासिमबो सिंगोल टिचारनि जेंना, बेबायदि माखासे जेंनाफोरनि सायावबो जोङो गोबां सावरायबोदों आरो जोङो डाटाफोरखौ लानानै फैदों। इनरलमेन्ट बेसेबां स्टुडेन्टफोर दङ, दिनै जोङो नुदों गोबां स्कुलफोराव बर' मिडियामाव इनरलमेन्ट बा जाय स्टुडेन्टफोरनि बिबाङा जोबोर खमायलांदों। मानो कारनाव खमिदों बिनि जोङो रिजनफोरखौ नायगिरदों। बेयाव माखासे गोबां जाहोनखौ जोङो नुनो मोनदों। दा जेराव फोरोंगिरियानो सासेल', बेयाव बोरै जेनेबा फरायसुला फरायसुलिफ्रा मा आसा लानानै बेयाव फोरोंगोन बा फरायगोन, बे माखासे समस्या बेबायदि गोबां समस्याखौ जोङो नुनो मोनदों। दा बेफोरखौनो जोङो नायबिजिरनानै सरकारनिसिम बोरैहाय जोङो दाबि दैखांनो हायो बेखौ जोङो नोजोर लाखिगोन आरो थांखियानो जाबाय बर' फरायसुला फरायसुलिनि गेजेराव गुन गोनां सोलोंथाइखौ जों बोरैहाय लाहोनो हायो, बेनो जोंनि थारैनो निस्सय थागोन। जोङो नुनो मोनदों माखासे जेंना बांसिनानो जोङो नुनो मोनदों जे फोरोंगिरि गैयिनि थाखायनो बर' मिडियामा थैनो थांगासिनो दङ, बेखौ जोङो नुनो मोनदों। फरायसा खमायलांनायनि गुदि जाहोनाबो बेनो। बेनिखायनो जोङो बुंगोन जे जोंनियावबो बर'फोरनि गेजेराव गोबां टेट कुवालिफाइड जानाय गोबां सुबुंफोर दङ। दा बिथांमोनखौ इमिडियेट जाहाथे फोरोंगिरियाव थिस'नो, जों बेखौनो आसाम सरकार आरो जोंनि जि बिटिआर सरकार बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामदों। मानो होनोबा जि दिनावलागै जोङो फोरोंगिरिखौ मोजां रोखोमै मोनजोबनो हाया अब्लासिम जोंनि जि सोलोंथाइ जोंनि जि मिसनफोर लानाय बे थारैनो जाफुंगोन ना जाफुङा जोङो बेखौ बारा आसा खालामनो हाया। नाथाय बेयाव लेकिंसा गोबां दङ, जोङो दिनै नुनो मोनदों। फोरोंगिरिखौ थिसननो हायाबा, फरायसाफोरखौ जोङो फरायसालियाव लाबोनो हायाबा, मोजां रोखोमै फोरोंनो हायाबा खिन्थु जोङो माब्लाबाबो गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो मोननो हानाय नङा। दा बेनिखायनो फोरोंगिरि थिसननाया सरकारा बेखौ मावथारनांगोन आरो बेखौ खालामथारनांगोन। थांनाय जि पेन्डामिक कर'ना भाइरासाव साग्लोबजानायनि उनाव फरायसालिफोरा बन्द' जानानै दङमोन, फोरोंनो हायाखैमोन। बेयाव सरकारा मोनसे थांखि लादोंमोन जे अनलाइन क्लास, बेनि गेजेरजों क्लास खालामनांगौ आरो बयबो फरायसुला फरायसुलिफ्रा मबाइल लानांगौ होननानै बुंदोंमोन। दा बे हिसाबैनो फरायसुला फरायसुलिफ्रा मबाइलखौ लादों। नाथाय जोङो बेयाव मोनसे नोजोर होदों जे जोङो बेखौनो नुदों जोङो साइन्स आरो टेक्न'लजिजों दिहुनजानाय मुवाफोरा एखमबा मोजांखौल' लानांगौ, जोङो बेखौ नुदों। नाथाय साइन्स आरो टेक्न'लजिया। सावबो बोरबो होननाय मोनसे खोथा दङ। दा बै हिसाबैनो जोंनियावबो मबाइल लानानै दिनै फरायसुला फरायसुलिफ्रा बोरखौसो लानांगौमोन, नाथाय माब्लाबा जों सावखौबो लानाय नुदों। दा थारमाने मोजांखौ लायालासिनो गाज्रिखौसो लानाय नुदों। दा बेनिखायनो आं फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ बुंगोन जे मबाइलनि दारै नोङो जथेस्थ'खिनि मोजां खामानि मावनो हायो, मोजां सोलोंथाइ लानो हायो। मबाइलनि गेजेरजों गोबां सोलोंथाइ, मोजां मोजां सोलोंथाइखौ लानो हायो। बिनि उनाव गाज्रियावबो बेयाव गोबां दङ, मोजां आरो गाज्रि मोननैबो दङ। दा बेनिखायनो जों गाज्रिखौ गारनानै मोजांखौ लानांगोन। आरो मबाइल लानायाव बेनो जोङो बयबो जुदि सोलोंथाइखौ जुदि लानो हायोबा, बयबो जुदि बुजि मोनोबा, साइन्स आरो टेक्न'लजिनि दिहुनजानाय मुवा बेसादफोरखौ बुजि मोनोबा बाहायनायावबो गोरलै जागोन आरो मोजां रोखोमै बाहायनो हागोन। दा बेनो जोंनियाव समस्या। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुंबाय हादों, मोनथाम समस्याया मेजर समस्या। बेनो जाबाय उन्दै बैसोआव स्कुल नागारनाय, बेखौ जोङो ना खालामनो नाङा आरो बेखौ जोंनि गारजेनफोर गासैबो अभिभाबकफोरा जाहाथे बेखौ नोजोर होयो। गुबुन मोनसेया जाबाय उन्दै बैसोआव निसा ड्राग्स आरो मुवा बेसाद लानाय, बे मोनसेबो बिराद गाज्रि। आरो गुबुन मोनसेया जाबाय उन्दै बैसोआवनो हाबा जानाय। बे मोनथाम जेंनाया जोंनि बर'फोरनि लाइमोननि थाखाय बिराद मोनसे गेदेर जेंना जानानै फैदों। दा बेनिखायनो बे मोनथाम जा आरो बयबो खामानि मावनांगौ दङ होननानै आं सानदों।